गावखौहाय खानो थाखाय आंखौनो सायख'नो थिननायलाय दा आंबो सासे मानसि सासे बिनानावखौ आंबो सायख'नानै होनोसै आरो दा होमबा आङो सायख'गोन बे जायगायावहाय सोर साबसिन आं साबसिनसो सायख'गोन लोगोफोर गिबियावहाय दिनैनि नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय माने दिनैनि बे राखि बान्दोन खानायखौ नोंथांमोनखौ गुदिनिफ्रायनो बिजौसिम नायलांगोन होननानै आरो जोंहा दिनै माने राखि पुर्निमाखौ जोंहा नैबे कुसुगावनि सिङाव थानाय बिजयनोगोर साखायावहाय माने जोंहा दिनैनि बे राखि बान्दोनखौ लादों ओमफ्राय माने जोंहा माने बे राखि बान्दोन खाग्राया माने जोंहा जोंनिनो साखानिनो फरियतखा ओमफ्राय दा बे राखि बान्दोन खाग्रानावहाय आङो फंनैसो नोंथांमोननिसिम खावलायनानै खिन्थानो थाखाय आङो सोंनाय जासिगोन होमबा नोंथांमोनहा खोनासंबानो जाबाय मानि थाखाय खायो आरो बेखौ खानानै मा जायो बेखौ बिथाङा बुंगोन एसे फोरमायना होगोन होमबा आसा खालामबा नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजाङै नायलांगोन होननानै होमबा आङो सोंसै दिनै राखि पुर्निमा तिथि समाव दिनै राखि खानानै होनाय जायो दा राखि खानाया हिन्दु धोरोमनि मोनसे जोंनि मोनसे सिनायथि देरहासार जानायनि मोनसे सिनायथि दिनैनि राखि खानायनि गेजेरजों दिनै भक्त फिसाफ्रा जा जेरावखि थाङा फैया देरहासार जानो हानाय दिनै बलि राजा दावहायाव थांनाय समाव जाहाथे देरहासार जानो हानायनि थाखाय बिनानावनि थाखाय राखि खानानै दिनै बिनानावा हरनाय जादों जाहाथे दावहायाव देरहासार जानानै फैनो हायो बिदाया बिनि थाखाय दिनैहाय जाफुंनानै थाखानाय राखि पुर्निमा तिथियावनो जों दिनै आश्रम थिर्थ'आव बयबो आश्रम थिर्थ'आव गावबागाव खानानै होनाय जागोन दा आंबो दिनै राखिखौ खानो थाखाय आंबो आखायाव लानाय जाबाय राखि खानायनि गेजेरजों भक्त फिसाफ्रा जाहाथे जेरावखि थाङा गावनि कर्म मावनायाव देरहासार जानो फैनो हायो लामा सामा थांलाय फैलाय खालामनो हायो जिउआव सुखि गोजोन मोननो हायो गावनि साननाय हनायखौ जाफुंसार खालामनो हानायनि थाखाय दिनैनि बे राखि बन्धन खानायखौ दिनै खानाय जायो दा बयबो भक्त फिसाफोरनो आं दिनै खानानै होजेननाय जानोसै दा आंखौ खानो थाखाय आंखौ बिनानाव जानाय सासे खानानै होनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय दे आं होमबा लोगोफोर माने आंखौनो माने जोंना पुरहितआ गावखौहाय खानो थाखाय आंखौनो सायख'नो थिननायलाय दा आंबो सासे मानसि सासे बिनानावखौ आंबो सायख'नानै होनोसै आरो दा होमबा आङो सायख'गोन बे जायगायावहाय सोर साबसिन आं साबसिनसो सायख'गोन लोगोफोर ओरैथ' गासिबो बुरिजोबथार जानाय नङा आंखौ खाहोआ नों खानो मोननाय नङा आं खागोन ना जोंना नैबे बिनानावानो खानो दा बिनानावखौनो माने आं खानानै होनो थाखाय खावलायबाय बिनानावना मा नाममोन बायनि मुसाहारि गामिया जलायस्रि होमबा बिनानावखौनो आङो खानानै होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो होमबा बिनानाव खादो बले राजा होन होनदो खाग्राया जोंहा पुरहितखौ खाग्रोबाय बले राजा होनहाय खाखांजासे ब्रह्मा विष्णु ईश्वर खुगायानो मावा गोसोआव होनदोंब्रा गोसोआव होनाया जायाहाय एसे खुगाया मावनांगौ गिबि दान होजेननाय जाबाय आङो ब्राह्मण पुरहितआ खाजेननाय जाबाय दा बिनि उनाव आं खाना हरनाय जासिगोन जोंहा खाग्राखौ खाफिननानै होसिगोन नोंहाय बावबोयो सोरनावबा मा होबोयोथाय मोजां बुस्थुखौ दाहरखा दाख्लै मबाइला बावबोबाय सोरबा हरबाय थाबाय बेलाय थोरसियाव होनाय बिबारा जोंना आमाया दिनैनि नैबे राखि बान्दोनावहाय मा खामानि एबा मा बिबान लानानै जिरायनाय जादों बेखौ एसे बुंना होसाय दिनै बुधबार बाराय गोथार सान दिनै
राखि पुर्णिमा तिथि दिनै राखि बे फिसाद्राय बे दोन आंनो गथाय गथाय होदों आरो जाय जायहा राखि खाजानो गोसो दं आंनाव बाव फैनानै बासिनानै लांनो हागोन राखि दुरुंखौ जोंहा दा बयबो खाजाजेनबाय जोंहा माखासे लाम दंबावो दा फारि फारि खाजागासिनो बेहाय बस्था गैया जोंना बाजिया खाजाबाय गिदिर थारलै जानाय नङा Cenotong Badamnami, Loki Masaja, Janandro, Mahabod, Loki Mahabod, Loki Masaja, Leroni, direktur Sindau. Chào anh Đăng. जोंहा दा प्रसाद जाग्रोबाय एसे रेस्ट लानानै जाखांनानै खाबावगोन आरो दसे